सारखौ लोगो हमदों नै ओमफ्राय सारनि अननायाव नै दिनै बेरायनो थांनो सारा लांनो नागिरदों दिल्ली हाटआव हाय बोल दो सर एक बार हाय गुवाहाटी से आया था सर ने फिर मुझे मिलने के लिए आया तो सर को बहुत बहुत थैंक यू और सर ने घुमाने ले जा रहा है दिल्ली हाट सारा डक्टर नोंथांमोननो खोन्थाखाबायना सिगाङावनो ओमफ्राय आवगायहाय प्राइभेटआव थायोमोन दा माबायावनो थाबाय आरो आसामावनो थाफैबाय गुवाहाटीयाव ओमफ्राय दा साराहाय आउट कान्ट्रियाव थांनायनि प्लानिं खालामदों आरोखि दा ओंखायनो दिल्लीयावहाय फैयो साराहाय मा होनो मोनसे खामानिनि थाखाय फैदों आरोखि प्राइभेटआव थाहैफिनसिगोन आरोखि ओमफ्राय दा जोंनि फिसालानो माबा बायना होनो नागिरदों ओमफ्राय दाख्लै खेबसे लोगो मोननायाव गावहा जेबो लाबोनो हायिनि बिराद दुखु जादोंमोन आरोखि ना ओमफ्राय दा मा होनो साराहाय लोगो हमनानै जोंखौ फिसालानि थाखाय माबा मोनसे बायना हरनो होननानै लेंबाय आरोखि उफाय गैया फैनांबाय ओंखारबोनांबाय नै ओंखारबोबाय जों दा मेट्र'जों थांसिगोन मेट्र' गाखोसिगोन आरोखि दिल्ली हाटआव खाथि खाथार मेट्र' स्टेसनानो एकदम खाथिखा दा सिख्लाफोर मोजां मोजांथार हनै आङो ड्रेसखौनो लाबोआखैमोन बेखौनो बे गाननांबाय मैयाबो बेखौनो गानदों दिनैबो र'रा ओइसिम कैलाश कल'नि मेट्र' स्टेसन गाखोबाय जों हा मारै आंथ' मिथिया राजौरी गार्डन विशाल एनक्लेव शुभम विलास मारै काश्मीरी गेट फैगासिनो दं बे नेक्स्टआसो ना होमबा लाजपत नोगोरावहाय सोलायबाय ओमफ्राय दा गोदान माबा मेट्र' गाखोफिननांगौ आरो दस्रा मेट्र' हा लाइन होखानाय थाखायो बाहाय आन्दायबा सोंनो हायो आरो खोन्थाखाजोबो दस्रायाव गासैयावबो माबा थाजोबो खोन्थाग्रा थाजोबो बै होग्राफ्रा उधर से जा रहे हैं ना हवा बहुत अच्छा लग रहा है What's a peak like? हाँ इस लाइन से
बेगजों थुनसै ना अबेजों उधर है सर इस तरफ आएगा लाखिबाय Indian Medical Association INA INA हाँ सब कुछ मिलेगा वहाँ मतलब मीट वगैरह जो चिकन ओमा सब कुछ मिल सकता है वहाँ पे सब्जी का ये बहुत बड़ा मार्केट है INA टिकट लानांगोन ना एक ही है काउंटारानो मोनसेल इसका तो कोई टिकट नहीं है कितना रहता है 30 टिकट लानांगौ बाहाय बिराद मोजां फुल बानायदों काप बायदिसिना फानदों लांनो हाया जेबो जोंहा फैसा गैया सारासो जोंखौ बेरायनो लाबोदों आरो फिसालानि बायदिसिना गिफ्ट बायना हरनो होननानै थ' नै सारा टिकेट लानो नागिरदों सारा होजोबदों टिकेट गारिनि ओमफ्राय नै दा टिकेट लानांगौ बाहाय 30 रुपिस लागोन नामाथाय सिल 30 लागोन खोमा आवगायबा 50 थाखा लायोमोनदां टुरिस्ट आजा आया गए ओइ क्या देख रहे ओइ मा नायदों फैद'नो दहाय लें मैंने तो कोई कमीशन के लिए भी बात पूरा लाइन हो गया लाइन था नांगो नोंगोना फॉरेनियर के लिए 100 रुपया हाँ फॉरेनर के लिए 100 रुपया है नोंथांमोननो दिल्ली हाट देखायनोसै नोंथांमोनहा फैखांबाय जानांगौ ना थेवबो दा गोदान गोदान मा ओंखारदों नायनोसै ना 50 था पहले 50 ओमफ्राय माबानि थाखाय 100 हाँ 50 था हाँ 30 लादों दा 30 रुपिसल' लादों बिदिसो नै C2 मा जाखो बेलाय आगै प्रग्राम जाग्रानि माबा नामा खड़ी हुई है दामा हले सोंनो हाखाया बाहाय नोगोद खिन्थु फ्रेस मोजां मोनथारो आरो मानि नांगौ नोंनो आसामनि नांगौबा आसामनि सब माबा आलदा दंजोबो आरो
मा लानाय जायो ओरैनो इसके लिए कनेक्शन के लिए कुछ आइटम कहाँ मिलेगा चाय पी लेती हो ना पहले चाय पी लेगा पहले चाय पी लेती हूँ आगे साहा लोंहोदो बेखौ हाउस उधर है ना आसाम टी कहाँ है इस साइड में होगा आगे वही साइड से दां वही साइड से नङा जिखुनु मेरा हस्बैंड कहाँ गया आगे चलेंगे वीडियो बनाते बनाते दिखाई नहीं दे रहा आसाम फूड स्टॉल चलो उधर सारे किधर गया मालूम नहीं अगर सेंड सेंड हो रहा है साइड थोड़ा थोड़ा क्या नहीं चला से उधर बेचने से होगा उधर बेचने से होगा और तो बेच रहे हैं यही सब है हाँ लेमन टी लेमन टी लेमन टी असम टी असम टी असम टी असम टी असम टी सारा बड़ा तो है ना साहा लोंसै साहा लोंनोनो एथ' गोजान फैबाय जोङो साहा लोंनोनो एथ' गोजान फैबाय जोङो साहा लोंनो माने ज' जमा बेरायनो होननानै बुंनायखाय फैबाय आरोखि ना गोबावजोंल' खेबसे लोगो मोनो नालाय ओंखायनो चान्स मोनदों दिल्लीयावबो लोगो हमनो ओमफ्राय दाखालि खेबसे गुवाहाटियावबो लोगो हमदोंमोन आरोखि ओमफ्राय नायनोसै मा लानाय जायो साय बहुत मोजां साहाया आसाम माबायाव फैदों जोङो आसाम फुड स्टल स्टल लिरनाय दङ साहानि थाखायनो जा गोजान फैबाय हा घर में भी बना के पी सकते हैं कोई पकौड़ा एक्सेट्रा Baba bang gaya na? Salah ko na ko ng masin niya. These are for 3 and all.
अच्छा यार सिंगर लोग आता है बोलते हैं। उस दिन भी आया हुआ था बोला 2 लोग, तो अभी भी पूरा देख के चलती हूँ। सिंगर फोन बैठा है नहीं बिहाई मालाई प्रोग्राम लिया हुआ है अभी भी। साबुन सेन औ बहल बेचे আমার গাছ হলো না তো খাওয়া তো খায় না তো बल बल ভুল ভুল हाँ बेसेबां बेखौनो बिराद दाम लायोसो दाख्लै बिसोरबो लाबोदोंनो 50 थाखानो पेकेटआव दाख्लैहाय एक्सप'आव बिदि बानायबाय आरोखि दा बिसोरो दे दोनदो दे बडि कन्डिशन भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर थ' थेंक इउ आंखौ जेब्लायबो सापर्ट होनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल।